स' रायजो राजाफोर जाय थांखिखौ जों लादोंमोन बे थांखिया खामानिया दिनै जाबाय जोब्बाय बिथांनि बे आदै गालानि न'खौ जों लुखांबाय आरो लिरजोब्बायबो नायदो नोंथांमोनहा बेखौ माखासेखौ नायनो हागोन लिरबाय ओमफ्राय जों माखासे गस्ला बायना होनो मादैनि दख'नाबो होदोंमोन बे माखासेखौथ' गानहो माबायाखै माखासे दङ आरो आदैयाबो नै आरो साइकेलाबो माखासे दंबावो बेखौ देखायनो गोनांथि गैला अब्लाबो नोंथांमोनहा बिनायलाय जे आरो माखासे भिडिअ फुल होनानै होबाव ज' मानसिफोरखौ लाफानानै नङा होमबा स' थेंक इउ स' माच गासैनिसिमबो नङा होमबा मादै नङा होमबा फंबाय स' बिथांनि गस्लाया बोरै रिसिबान लेखा रिसिबा स्कुलनि थाखाय माने जे माने मा होनोमोनलाय ड्रेस इउनिफर्म बे इउनिफर्मखौ सुहैबाय गासै 1100 लादों नामा हादोरगोरा औ ओमफ्राय जों मादैनिनो जि बायना होदों मा होदों बेखौथ' दाख्लै जों देखायजोबखाबायानो माखासे फ्रायानो स' मानो देखायबावनो गोनांथि गैया स' नैबे न'खौ लानानै देखायबावबाय जोङो नायदो रिसिपआ स्कुलावथ' थांनांसिगोन एबारनिफ्राय नङा होमबा ओमफ्राय माइरं जि माबानाय बेजों थोस्लाबासै ना होमबा आङो दिनै आरो आंनि फारसेनिफ्राय नङा होमबा माइरं थोयैनि थाखाय बायनोथ' मोनबोआसै माइरंखौ मोनासै होमबा आं बिसोरनो दिनै आं 500 रां आंनि फारसेनिफ्राय होलांबावगोन मिथिबायना एबार माइरङा दाहायनो लाना फै मिथिबाय लाना फैगोन ना फैगोन दाहाय खबर लाफैबानो जाबाय मोनाबिलियाव जायखिजाया माइरं बस्थाया बिसिनाव सफैनांगौ आं 500 होगोन दा ओमफ्राय नों बे बाखि थानाया थोआखै नालाय बेजों लगायनानै बेजों बेसेबां लायो माइरं बस्था लाबोनानै दोनफैसा नङा होमबा स' गासै रायजो राजाफोरखौ गोसो गोथारै खुलुमनि नङा होमबा दे बयखौबो जेसेबांखिनि बयबो डनेसन जेसेबां होदों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों खुलुमबाय आरो नोंसोरबो खुलुमहरदो जायफोरखौ मदद खालामदों बिसोरखौ गोजोननाय जासिहर नङा होमबा बोर सारस्रि हर नङा होमबा बोर सारस्रि हरदो जायफोरो मा होनो नोंखौ मदद खालामदों न' लुनायावहाय जाय बिथांमोना आंनि थाखाय मदद होबाय बा हेफाजाब होबाय बेनि थाखाय आं हाजासे साबायखर होनाय जाबाय गोबां सुबुंफ्रा मदद खालामदों आरो बैसोर मदद खालामगिरि सुबुंफोरखौ गोसो गोथारै नैबे फाइनाल भिडिअ'आवहाय जोबथा भिडिअ'आवहाय सही दिल से गोसो गोरबोजों गोजोननाय जासिबाय आरोना बे उन्दुजेनबाय नामा नोंसोरो थाबायानो आरो ओमफ्राय बैसांफ्रा बानायगासिनो दं स' बिथांमोननि न'खौ जोङो रायजो राजानिफ्राय कालेक्सन खालामनानै बानायना होदों दा खायसे सुबुंफ्रा गोदान जायफोर नुवाखै बुजियाखै बिथांमोनखौ बुंनो सानदों नैबे हादोरगोरा बिथांनि देरसिन दंबावो बड'लेण्ड आरो बिनि नामा माबा मा नामलाय बोलोगोरा नामा देन्जार गोजा ओमफ्राय नैबे मादै आरो नैबे आदै गाला स' आदै गालाया माने गावनि लाइफआवहाय जेसेबांखिनि खस्थ' खालामनाय बारा जौगासारनो हायाखै जौगासारनो हायिनि थाखाय नैबायदि बिथाङा बा माने आं देखायनि नैबे न'खौ नायदो नैबायदि हालोदाव दंमोन नालाय बिहा दानाबा आंनो नैबे जाय भिडिअ खेबगासिनो दं बे प्रबिन फंबाया आंनो खोन्थाहरबाय ओमफ्राय हादोर गोराया आंजों रायज्लायबाय आरो फैबाय नायदो बेवहाय किटचेनफ्रा स' बेखौ नुनानै दुखु मोनबाय आरोना जेनेबा बेसेबां बुरजा गथ'फोर दङ सेंग्राफोर जेनेबा सेंग्राथ' नङा उन्दै गथ'फोर बिसोरबो फरायनो लुबैयो गोसो जायो आंबोथ' समावहाय फरायनो बिराद गोसो जानानै आंबो फरायदोंमोन आरो आंबो हायाखैमोन खिन्थु आं नाजाथाबनानै आङो आइडिया दिरुनबायनानै रेस्टुरेन्टफ्राव खामानि मावबायबायनानै आङो फरायदोंमोन आङो पान्जाबाव फरायदोंमोन मेकड'नेल्सफ्राव खामानि मावलायलायनानै दा बिसोरबो उन्दै दा बिसोर एसेबां बिदि नलेज गैया दा माने मेट्रिकफोरनि एग्जामखौनो होआखै नङा होमबा मेट्रिक होबा हाई सेकेन्डारि फरायखांबा हाई सेकेन्डारि कमप्लिट जाखांबा होमबा बिनि उनावहाय खामानि मावनानै फरायनो हानाय एसे नलेजआ गियाना फैयो आरोना ओमफ्राय बिनिखायनो माने आं सानबाय बिहा हास्लाबखानाय नङा आरो बेयाबो जिबायदि खालामबाय जेनेबा मावा दाङाबाथ' जों मोनजाखाया बेखौ मिथिखागौ नङा होमबा ओमफ्राय बे हालोदखौ नुनानै गेग्रेबसिननायखाय माने आङो सानबाय रायजो राजानिफ्राय मदद बिनानै प्रबिन फंबायाबो बुंबाय मदद बानायनानै होनोसै दे हायोब्ला नोंथ' गोबां मानसिनि भिडिअ बानायनानै मदद होयो स' बेबायदि होननायलाय आङो फैनानै बेयाव भिडिअ बानायनानै होबाय स' पाब्लिकफ्रा डनेसन खालामनाय स्टार्ट खालामबाय स'
आं सानबाय खामानिया होमबा बिदिबा न' लुनाया जागोनदां स' आरो भिडिअ बानायबावबाय आङो स' बिनि उनावहाय माखासे रायजो राजाफ्रा डनेसन होबाय बै डनेसननि फिथाइया नायदो आं बेखौ देखायनोसै जेनेबा फुरा न'खौ देखायफिनबावनोसै नायदो बे न'खौ गासिखौबो बेबायदिनोमोन हालोदा बेफोर बेबायदि हालोदमोन ओमफ्राय बिनि उनावहाय बै डनेसननि फिथाइया बेबायदि जाबाय दायो बेवहाय नायदो न'खौ नुबायना नोंसोरो रायजो राजाफोर दा बेबायदि न' लुना होनो हाबाय रायजो राजाफोरनि अननायजों रायजो राजाफोरनि अनसुंथाइजों आसा खालामो आदैया एबारनिफ्राय मोजां खामानि मावनानै नङा होमबा आदै हाजिरा खामानि मावबायबायनानै न'खौ फोसाबलाङो जेन नङा होमबा आरो बिनि गेजेराव मादैयाबो फोसाबलाङो सानैबो जोंथ' जिखिनि हायो रायजो राजानि बे अनसुंथाइजों जों बेखौ न'खौ लुनानै होबाय नङा होमबा ओमफ्राय दा एबार नोंनि खामानिसैलाय बेखौ नोङो मोजाङै बे खामसालिफोरखौ खोस्रांना मोजां लानानै न'फोरखौ लानानै होमबा दा नोङो आदैया थेंक्स जासिनांगोन बयखौबो रायजो राजाफोरखौ माने जायफोर डनेसन होदों एकदम जेसेबांखिनि स' बयनिबो डनेसन होनायनि थाखाय आं बयखौबो गोसो गोरबोजों गोजोननाय जासिबाय मोनसेल' बाथ्रा आदै नोङो बै दैमानि दैखौ लोंनाङा मिथिबायना माबा मोनसे बेबस्था खालामनानै लादो बे जायखिया बे दैमानि दैखौल' लोंनांला मिथिबायना बेयाव एफा गोजाननिफ्राय सोरबा खिनानै हरो सोरबा दुगैनानै लेथ्रा बाथ्रा हरो नङा होमबा स' बेवहाय मानो बेबायदि बेफोर लेथ्राफोरखौ माने बोरै लोंथावना नङा होमबा बेमार जागोन नङा होमबा जों दैखौथ' मुगैनाङा खिन्थु जे प्रेक्टिकेलि नङा होमबा फबिन माने बेफोरथ' दै लेथ्रा नङा होमबा दै लेथ्राखौ लोंबा बेमार जाखायो जों मिथिखायो नङा होमबा दा ओंखायनो मा खालामदो आदै बे दैखौ लोंनांला ओमफ्राय एसे माबा मोनसे बेबस्था खालामना लादो आरो ना लास्टआव जोबनायावहाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बे जाथाया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सानाबारि नामा सानाबारि दलरपारा ना सानाबारि दलरपारा गामिनि ओमफ्राय आदैया सासे ख्रिस्टान बाट आइ एम हिन्दु आं हिन्दुसो दै बाट आदैया ख्रिस्टान अब्लाबो जों बयबो खौसे नांनानै जोङो ख्रिस्टान जा हिन्दु जा जों मदद खालामलायदों स' जों गावजों गाव जेब्लाबो दा नेवसिलाय गावजों गाव जेब्लाबो दा मुगैलाय मिथिबाय बे ख्रिस्टान बे हिन्दु बे ख्रिस्टान बे हिन्दु बे ख्रिस्टान बेबायदि होननानै रावखौबो मुगैलायनाङा दिनै बेबायदि मोनसे एग्जाम्पोल बेखौ साननानै बयबो जाहाथे माने आवगायलाङो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां सुबुंफ्रा स्रोद सानलायलायो बे ख्रिस्टान बे हिन्दु बे हिन्दुनो ओरैबायदि मदद होआ आं दा ओरै ख्रिस्टान मानसि आं ओरैबायदि गेदेर पावाराव दङ आङो होआ बिसोरनो आं ओरैबायदि माने ख्रिस्टान फोलेरनि मानसिनिसो जों ख्रिस्टान धोरोमनि सुबुंनोसो ओरैबायदि मदद होलायनांगौ बेबायदि सानला नाङा आरो आं हिन्दु बे माने ख्रिस्टानसोलै होद आं बेखौ मुगैनांगौ होद ओरैबायदि बेखौ न'आव लाबोना स' बेबायदि खालामनाङा आरोना स' आदै जों नों ख्रिस्टान नङा होमबा आं हिन्दु नङा होमबा स' जों सानैनि गेजेराव माबा मोनसे माने नों आंखौ गाज्रि मोननाय माबा मोनसे दंबावो जानो नोंनाव जेबो गैयाना अब्ला जों बयनिबो गोसोआव बेबायदि थालायनांगोन आरोना स' बिथाङा ख्रिस्टान होननानै रावबो मुगैनाङा मिथिबायना बिथाङा हिन्दु होननानै रावबो मुगैनाङा मिथिबायना स' बिनिखायनो आङो गोसो गोथारै बयखौबो खावलायो जयै बयबो माने मा होनो बेलाय बेखौ खौसेथि जालाय मिथिबायना जयै बयबो माने मिलायलायनानै था जोङो धोरोमजों जेब्लायबो माने मुगैलायनानै थानाङा बे ओरैबायदि होननानै स' हि इज ए ख्रिस्टान बाट आइ एम हिन्दु नङा होमबा आइ एम हिन्दु जोंबा मानो सोरबा सुबुंफ्रा है बे ख्रिस्टानसो नङा होमबा बे हिन्दुसो नङा होमबा बे ख्रिस्टान बिदि होननानै थायो आदै बेबायदि होननानै थायो स' जोंनि धोरोमा जोंखौ फोरोङाखै नङा होमबा जे बै धोरोमनि मानसिखौ मुगैनांगौ जोंनि धोरोमा फोरोंदो जानो फोरोङाखै हिन्दु धोरोमाबो फोरोङाखै आरो ख्रिस्टान धोरोमाबो फोरोङाखै नङा होमबा रायजो राजाफोर बिनिखायनो आं रिकुवेस्ट खालामो नोंसोरखौ गासैखौबो बे ख्रिस्टान बे हिन्दु होननानै जों मुगैलायालासे थानाया गाहाम आरोना रायजो राजाफोर थेंक इउ स' माच नोंथांमोना जियानो हक गोबां सुबुंफोरखौ आङो हमनो हालांगासिनो दङ खायसे सुबुंफ्रा माने ख्रिस्टान होनलायनानै माने मुगैलायनो नागिरो हिन्दु होनलायनानै मुगैलायनो नागिरो जाय ख्रिस्टान बे ख्रिस्टानफ्रा माने ख्रिस्टानजों ख्रिस्टान खामानि मावनांगौ ख्रिस्टानजों ख्रिस्टानल' मदद होलायनांगौ नैदिबायदि खालामलायगासिनो दं खायसे सुबुंफ्रा स' बेफोरखौ जानगार खालामलायनांगौ बेफोरखौ फोजोबनांगौ आरो बे खायसे हिन्दुफ्रा ओरै दङ जों हिन्दु बिसोरखौ लाफाजाया बिसोर ओरैबायदि स' बेफोरखौ माने जानगाराव दोननांगौ आरोना मिथिबायना स'
माने आं बेयाव टपिकजों रायज्लायनानै बे बाथ्राखौ आङो मोनसे मोजां खामानि हाबाफारि मावनायावहाय आं दिरुननानै बे बाथ्रा टपिकखौ दिरुननाय जाबाय बुंनाय जाबाय जाहाथे बयनिसिमबो मोनसे मेसेज फैयो जे सासे ख्रिस्टानाबो हिन्दुखौ मदद खालामो सासे हिन्दुआबो सासे ख्रिस्टानखौ मदद खालामो स' बेनो मोनसे जोंनि माने जौगानायनि मोनसे मा सिनायथि आरो बेबायदि जों जुदि जायाब्ला जों माब्लाबाबो जौगानो हानाय नङा नङा होमबा आदैनि ख्रिस्टानावथ' बेफोरबायदि जेबो माबा मोनसे गैया जेबो गैयाना स' नोंथाङा माबा मोनसे बुंहरनो हागोन नामा जेनेबा नोंथांनि फारसेनिफ्राय रायजो राजाफोरखौ जेनेबा नोंथांनि धोरोमनि फारसेनिफ्राय जेनेबा बयनिसिमबो जायफोर सुबुंफ्रा मदद खालामदों बोर सारस्रिनाय बिसोर माने जेनाखि ख्रिस्टानानो जा जायखि ख्रिस्टानानो जा बा हिन्दुआनो जा दा बिनि गेजेराव गासिबो आङो बिसोरनि अनसुंथाइखौ आङो दा मोनबाय आरो बिसोरनिबो आङो साबायखर हरनाय जाबाय आरो गासिबो जोङो मोनसे मिलायनाय गेजेराव फैनांगौ मोनसे अनसुंथाइ गावजों गाव सानलायनाय हेफाजाब होलायनाय आं बेखौ रायजो राजायाव आङो माने मोजाङै गुरै आंहा थांखिना थायो आरो दा बेखौ आं बिथांमोननि थाखाय आङो थारमाने माने आंथ' बारा रोंखाया दा बिथांमोननिफ्राय आङो हाजारसेयाव साबायखर होनाय जायो स' आदैया बुंबाय जि थेंक इउ स' माच खेबसेबाव लास्ट बा थेंक इउ स' माच